जा हाबाफारिनि सायाव सावरायनो लुबैदों बे जाहैबाय जोंनि बर' कसारी अनसाय गावहाय खुंथायनि जानाय भिलेज नटिफिकेशननि जानाय प्रसेस बे प्रसेसखौ आसाम सरकारनि जानाखि कनसार्न डिपार्टमेन्टनि मन्थ्रि ट्राइबेल एफेयार्सनि मानबिगिर डक्टर रमेश बेगु बिथाङा बिराद स्पिडआव लांदों आरो जाबायदि लांदों बिथाङा खोब गोजोननांगोन आरो बिथाङा जोंजों सावरायनो बिथाङा आवगायदों नाथाय जोंनि गेजेराव बिथांनि जानाखि नटिफिकेशननि प्रसेसआव रेसपेक्टिभ डिस्ट्रिक्ट डिप्युटी कमिशनारनो रेसपेक्टिभ डिस्ट्रिक्ट कमिशनारनो जे दैथायहरनाय जे लाइजाम बे लाइजामाव माखासे ओनसोलनि बर' गामिफोरनि मुं फैयाखै माखासे जिल्लानि मुङा फैयाखै बेफोरबायदि जोंनि गेजेराव सावरायनाय जादों आरो सावरायनाया जाखादों नाथाय नैबे भार्चुवेल मिटिंनि गेजेरजों मानबिगिर मन्थ्रिनि रमेश बेगु बिथांनि भार्चुवेल मिटिंनि गेजेरजों जाबायदि बिथाङा खेंफोरथि होदों डिस्ट्रिक्ट कमिशनारफोरनो बेवहाय बे बाथ्राखौ मोननायनि उनाव बे रादाबखौ मोननायनि उनाव जोंनि बर' गामिफोरनि जानाखि गोरों गोरा लोगोसे जिल्ला कमिटि खौसेथि बर' सुबुं आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बेखौ बुजिनो हाबाय आरो नैबे साउथ कामरुपान गवालपारानि खोथाखौ जोङो सावरायनांगोन बेखौ सावरायनांगोन एसे आलादायै जोङो आसाम सरकारा बा जोङो ट्राइबेल एफेयार्स मन्थ्रिया बुंदों जे नैबे साउथ कामरुपान गवालपारानि बर'फोरनि जानाखि साननाय हनाय बिथांमोना बर' कसारी अनसाय गावहाय खुंथायाव बर' कसारी वेलफेयार समाजाव थानो लुबैनाया बे थिगानो दङ एस पार एक्ट बे थिगानो दङ नाथाय बेवहाय मोनसे प्रसेसा सोलिबाय थादों बे ओनसोलखौ सिक्सुवेल एरियायाव लांनो नागिरनाय बे लांनो नागिरनायाव नैबे बर' गामिफोरखौ जोङो नैबे बर' कसारी अनसाय गावहाय खुंथायाव जों लांथ'नाय नङा आसाम सरकारा बे रोखा ओंखायनो बेखौ जोङो दोनथ'नि नाथाय बेवहाय थानाय बर' माहारियारि आफादफोरनि जानाखि दैदेनगिरि लोगोसे नैबे बिटिएस चुक्तिनि एकर्ड जानाखि सिगनेटारि अर्गेनाइजेसन बा स्टेक हल्डार बिथांमोननि बे खोथा दङ बिटिएनि दानि गभर्नमेन्टनि खोथा दङ बर' कसारी अनसाय गावहाय खुंथायनि इन्टारिम एक्जिकिउटिभ काउन्सिलनि खोथा दङ बेफोरखौ सावरायनानै राभा आसाम अट'नमास काउन्सिलनि दैदेनगिरि बिथांमोनजों सावरायनानै बेफोरखौ जोङो समाधान खालामना लांनांगोन होननानै आसाम सरकार स्पष्ट भाबै होनदों आरो बिनि थाखायनो साउथ कामरुपान गवालपारानि जेसेबां माहारियारि बर' गौथुमफोर दङ बिथांमोननि क'अर्डिनेसन कमिटिनिफ्राय जागायजेननानै बिथांमोननो लाइजाम दैथायहरबाय चिफ मिनिस्टारा जोंनि रिकुवेस्टआव काउन्सिलनि आरो खौसेथि बर' माहारियारि आफादफोरनि खावलायनायाव चिफ मिनिस्टारा स्पिकारखौ निर्देश होदों जे थाबैनो साउथ कामरुपान गवालपारानि बर' दैदेनगिरि बिथांमोनखौ लिंहरनांगौ आरो आगोलनि जानाखि डेट बे जाबाय 22 आगस्टआव जानो गोनां बे लाइजामखौ इतिमध्य बिथांमोना मोनजोब्बाय नाथाय दाख्लै भार्चुवेल मिटिंनि गेजेराव साउथ कामरुप आरो गवालपारानिफ्राय जा मोनसे खेंफोरथि जा मोनसे रिएक्सन होदों आं सानो बिथांमोननि रिएक्सन होनाया गोरोन्थि जायाखै माखासे बर' गौथुमफोरखौ बा काउन्सिलखौ बोखारो खालामनो नागिरनाय दा बे माने थिग जायाखै बिथांमोना रिएक्सन थिग दं कारण बिथांमोना मिथिगौ 27 थांनाय दाननि 27 जुन दाननि 27 मानबिगिर स्पिकार आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलिनि बिथांजों बर' गौथुमजों गोबां लिडारजों सावरायनायाव एग्रि पइन्टआ जाहैबाय सिद्धान्तआ जाहैबाय दाबायदिनो जों चिफ मिनिस्टारजों सावरायनानै बेखिनि जानाखि जोंनि बुंनो लुबैनाय जोंनि साननाय हनाय बेखौ जों स्पष्ट खालामनो हागोन बिथांमोना ओंखायनो स्पिकारा 22 आगस्टआव मिटिंखौ लिंनानै होबाय चिफ मिनिस्टारनि थिननायाव लिंनानै होबाय आं सानो 22 आगस्टआव बेखौ समाधान मोनसे फैनो हागोन मिथिनो मोननाय जादों बे डेटआ हयथ' सोलाय सोल' जानो हागौ 27 समाव जाहैनो हागौ होनना बुङो बेखौ
दिनाव जों 20 आगस्टनो फोसावफिनदों मानो होनब्ला बे डेटआव चिफ मिनिस्टारा बिथांमोनजों सावरायो ओंखायनो दिनै काउन्सिलखौ खौसेथि बर' सुबुं आफादखौ बा दुलाराय बर' फरायसा आफादखौ लोगोसे स्टेक हल्डारखौ बिथांमोना जा बुंनाय गाव बिथांमोनजों सावरायनानै फोजोबगोन होनना बुंखानायाव दा अन्तत बेबायदि जोंनि गेजेराव मोनसे खौसे गैयैखौ दिन्थिथ'नाङा बायदि आं सानो आरो दिन्थिनाया थिग जायाखै होननानै बुंनो लुबैयो जोङो बिथांमोनजों सावरायबाय थागोन आरो काउन्सिला गारबोनायनि खोथायानो गैया बर' आफादफोरा गारबोनायनि खोथायानो गैया मानो होनब्ला एकआनो बुंखायो नाथाय आसाम सरकारनि जायनाखि खावलायनाय आसाम सरकारनि खावलायनायखौ मान होनानै गनायनानै बे प्रसेसखौ जोङो आवगायहोदों दा दिनै मिसिं अट'नमास काउन्सिल होननानै गासै बर' गामिफोरखौ बिथांमोना डिनटिफाइड खालामो दा डिनटिफाइड खालामाबाथ' जोंनि काउन्सिलाव नटिफिकेसन होनो हाया बेनिफ्राय देवली अट'नमास काउन्सिलाव थानाय बर' टिवा अट'नमास काउन्सिलाव थानाय बर' गुबुन गुबुन काउन्सिलफोराव थानाय बर' बिथांमोनखौ डिनटिफाइड खालामनायनि जायनाखि प्रसेसनि थाखाय भारतसेल मिटिंनि गेजेरजों डिस्ट्रिक्ट कमिशनार बिथांमोनखौ खावलायनाय जादों जे बेवहाय हेल्प खालामनांगौ बा बे प्रसेसखौ फोजोबनो बेयो फैजोबनानै लाखिनो हायोबा जोंनो मोनसे होनांगोन आं जुदि बेखौ बुथुमनानै दोननो हायाबा मा जागोन जोङो राभा आसामनि केसखौ सेटेल जायाबाबो जों प्रसेसखौ लाङाबा बेथ' गोबाव लागोन ओंखायनो जों प्रसेसखौ आवगायहोदों आरो बे आवगायनायाव बर' गामिफ्रा जाहाथे थालाङा पार्ट भिलेजबाबो फैनांगोन जोङो जेरै भटार लिस्टआवबाबो जोंहा थानांगोन जोंनि एकनि जायनाखि स्पिरिट जोङो गासैबो बर' फिसायानो बेवहाय सा सुबिदाखौ मोननांगोन नाथाय गामि रोखोमै माखासे न'खरफोरा जुदि नटिफाइड जायाब्ला बेखौ बुंनाय जानाय नङा जे बिथांमोना सुबिदा मोननाय नङा सुबिदाखौ मोनगोन नटिफिकेसन होनो माने एसे टेकनिकेलि असुबिदाबो दं आरो न'नि न'थाम दङ टाउन गेजेराव बबे गामिजों बेखौ नटिफाइड खालामगोन बे मोनसे असुबिदा दङ आरो बिथांमोनखौ बबे पुलिस स्टेसनाव लांगोन बे असुबिदा दं बे जाहैबाय जोंनि काउन्सिल जोंनि आसाम सरकारनि कनसार्न मन्थ्रिजों सावरायबाय थानाय बे खोथाया ओंखारबाय थादों बिथांमोना होनबाय थादों जे नोंथांमोना गभर्नमेन्टनि पार्ट एन्ड पार्ट नोंथांमोना पार्ट मोनसे गभर्नमेन्टनि मोनसे गोख्रों मोनसे काउन्सिल सल्युसननि लामायाव मानो होनब्ला भट हैनो 50-60 किल'मिटार 100 किल'मिटार गोजानाव थांनो हाया गतिके मिसिं अट'नमास काउन्सिलाव थानाय टिवा अट'नमास काउन्सिलाव थानाय देवली अट'नमास काउन्सिलाव थानाय बे न'नि न'थाम बर' गामिफोरखौ गारबोबा ट्राइबेलनि जानाखि ट्राइबेल जोङो ट्राइबेल काउन्सिलफोरा थांना थानांगोन मोजाङै थांना थानांगोन मानो होनब्ला बे काउन्सिला 1995 जोनोम जानाय काउन्सिल बे बर' फिसाफोरखौ बे काउन्सिला गोबां नायबाय गतिके बेखौ नोंथांमोनाबो गारबोनायनि सिन्थाधाराखौ लानांगोन आरो बेनि सलिउसनखौ नोंथांमोननि गेजेराव थि खालामना लानांगोन जों गभर्नमेन्टआ जाहाथे बेनि सायाव गोब्राबै जों नटिफाइड खालामनो थांनायाव जोंनि गेजेराव जाहाथे गोरोन्थि बुजिलाया बेखिनियानो दं बेखौ खालामनो थांनायाव आसाम सरकारनि जाय मन्थ्रिया ओरैबायदि जोंनिफ्राय गामि लिस्टखौ बिदों गामि लिस्टखौ बिनायाव जोङो होदों आगोलबो होबाय खेबनै दाखालिबो होफैदों होनायनि गेजेराव जोंनिया नैबे सानफ्रोमबो गथ'फोरखौ दोनथ'दों जोङो होखानायानो दङ दोनथ' बाखिखौ जों प्रसेसखौ लांनोसै दा थाबैनो जों सानदों मा होनो बे नटिफिकेसननि दानि जायनाखि दैथायहरनाय गामि बिहरनाय जे भेरिफिकेसन जे डिटारमिनेसन बेफोरो ओंखारबोबानो जों भिलेज नटिफिकेसनखौ मोनो बे समाव बिटिआर सफैनो 5.2 बायदिब्ला बेवहाय मोनसे एडभाइजारि कमिटि दङ बे एडभाइजारि कमिटिया जोंनि बर' गामिफोराव जानाय गेप जानाय बेखौ फुलफिल खालामनो बा फिल आप खालामनो माखासे डेभेलपमेन्ट